Hello, Minh ơi, Minh. Hello. Đâu ra sao lại? Hello लोगोफोर नोंथांमोनखौ बिबार अफिसियल आरो दिनै गोसो गोथारै बरायफिनना लाबावनाय जाबाय बेसेबा गोबाव जाबायमोन नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोयैया दिनै मोनसे गोदान मिजिं लानानै मोनसे गोदान भिडिअ लाबोफिननाय जाबाय नोंसिनि सिगाङाव नोंथांमोना नायलांबाय थादों होनबाखै आंनि बेकग्राउन्डआव गोबां बाला गोजा आरोना दैलामारायाव दंफैयो जोङो दा बेरायफैदों एसे क्लासबो गैला माबो गैला माथो खालामना थाबावनो ओंखायनो दसे बालाबारियाव बेरायफैबाय आरो नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा बुङो थौदो बिदिब्ला नायलांबाय थानोसै जों गथ' गिदिर ओरैनो दैलामाव बेरायफैबाय आरोना बैग्रि जाथावथाव जों बेखौ बारनानै थांसै ओरै बसफोर दङ नै बिसोर फैबाय आरो ज'नो लोगो लानानै जों दा थांबाय थानोसै सिगाङाव माखासे सानै दङ नै आरो गासिबो गुवार एकदमबारे दैलाम गोजा आरोना बेयो बाला गोजा सोरबाफोर शुटिं खालामनोबाबो मोजां जाबावगोन सोरबा जायगाया बिराद क्लिन गुफुरनो बे गासिबो दैलामाव दै लोमजोबो आरोना लोगोफोर बेखौ बे बालाबारिखौ एकदमबारे लोमसावजोबो दैया जानोसैलायनाय बोथोरा सफैलायबाय आरो खुरबावो रुगुङाव जोंनिथिं खुरो ओमफ्राय जों बेखौ एकदमबारे बारबोबाय थाबायगासिनो जों दा बैग्रि जानो फैदों आरोना गामि गामि बेरायना फैसै माखासे गामि बेखौ जिसिबिजों जावबाय आरोना लोगोफोर नै बे दैखौ जिसिबिजों जावै जावै लामाखौनो आलदा खालामबाय दैनि लामाखौनो बेखौ नै बेनो आरोना दैया बेनो गासिखौबो लोमजोबो दैलामाव ओमफ्राय मेसेङाव नायदों नै एफाराब फिसा दैया बेल' थायो ओमफ्राय बेनो गासिखौबो लोमजोबनो हायो बे एरियाखौ नै फाग्लासो मारैथाय दैयानो खुरबावो बेनि सायाव बेयो जिसिबिजों जावनानै एकदमबारे गारखोना दोनजोब्बाय आरोना जों दा दैखौ बारनोसै जों बारनोसै नैबे बागान मोनबाय दा फैयै फैनानै जोंनि हाब्रां मोनफैबाय आरो बारबोबाय जोंनि गामिखौ ओरै गासिखौबो बारबोजोब्बाय नै बेसेबां गुवार नुवाखै बेखौ बारबोजोब्बाय जों ओमफ्राय हाब्रां मोनफैबाय नै बैग्रिबो नुहुरहांबाय आरो बाव एसे खाथियाव माखासे फांनै फांथाम जों जालाबायनोल' फैदों दिनै हाब्रां गाखोबाय नै जोंनि कभार खालामग्राया बेनो आरोना कभार भिडिअ खालामनाया बावनो खालामफैयो जों बिराद मोजां नै जायगाया दाथ' बोसोर गोदान जानोसै नालाय बे एकदमबारे गोथां खिलिजोबसिगोन आरो गोथां जाजोबसिगोन बे बिलाइफ्रा गासिबो बोसोर गोदान सफैनायजों लोगोसे ओमफ्राय जोंना नै माबाया मा नाममोनलाय बियो राजस्थानी बै ओइ जा मोजां जाबाय लोगोफोरनि जायगाया आरो गोथांनो आरो एसे उनावबा बे गोथां जाजोबसिगोन आरो नुवाखै नै क्लिन बोथोराबो दुङा सुवा सायहानो जोंहाबो कभार खालामफैनो मोनसिगोन आरोना लोगोफोर कभार भिडिअ नोंथांमोननि सिगाङावनो नोंथांमोना नुबाय थागोन जों एबार कभार भिडिअ लाबोबाय थानो नाजासिगोन नोंथांमोननि सिगाङाव नायलांबाय था सापर्ट होबाय था होमबानो नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ बिदिनो सफैबाय थागोन आरोना फार्स्टनि दै बोहैग्रा बेसोमोन आरोना लोगोफोर नै बेजोंसो बोहैयोमोन दै लामाया नै बेसोमोन ओमफ्राय खुरै बैजों बारलांनानै ओरै बोरि जाथेजोबनानै बैजोंसो थांबाय आरो दा दैया बेयाव खासिबारि दंबावो नै जों खासिबारि गारि बेरायदों सेसाबो मोननो हागौ जों दा बाराबा नै सिखारि लाबोखादों जोंना बस दंखायो नायलांबायल' था खासिबारि नायनोबा मैसोबो दंबावोसो नै बेखौ मा होनो बेखौ गराय सिबथि होनो जोंनिथिंबो गराय सिबथि बेखौ
हनै मैसो हगारनाय दं आरोबाव मैसोखौ हेलौ मैसो ओइ मैसो हेलौ दावरा सालाफ्रा फैयै फैनानै मोसौनि खुथि मोनफैबाय जों दा जालाङाव दंफैसै माबा माबि जालाबायनानै थांसै जोङो जालाङाव मोसौ खुथि गोजा बियो नै हासार जाजोब्बाय आरो बे जायगाया नुवाखै नै गासिबो मोसौ खि गोजा गोसोम गोजा हासार जानानै थाजोब्बाय जायगाया आबाद मावबा थिगखौनो जासिगोन बालाबारिबाबो मोसौ खुथि गोजा बियो बैग्रि मोनफैबाय नै जों गोमोन नुदों फिथाइ नुदों गोमोन गोजा नै ओमफ्राय गोखासोदां बैग्रिया गोखैसो गाखोलाय ओइ थाइसे नै बाव अ माय गड नै मोनब्रै जोबनाय ओमफ्राय फंबाय नै बैग्रिया नै ओंखाम उखैनानै जों बेखौ जानोसै आरोना नै गोथावथारनो ओइ मोनसेल' जों दा बैग्रि बागान नायनो फैदों आरोना लोगोफोर बेलाथि बैग्रि बाव बिराद बैग्रि गाहाय गाहायावनो थायनाय दं आरो नै गायजोब्बाय हा खालियाव ओरैनो थास्लायस्लाय माथो नै बेसेबा गुवार गायबाय आरोना बाव नै थांजोब्बाय बियो थायसिगोन बावला एसे उनावनो जा मोजां थांबाय नै बैग्रिया बिराद गुवार खाथियावनो फुख्रिबो बेसेबांबा गुवार दं नोंसोरनो देखायगोन आरोना फैयै सफैबाय जों बाव लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामा जासेल' नायलांबाय था बैग्रिया देरबाय नै बावला बे थायसिगोनबो खोमा बाराबा जोंथ' मालायनि बागानाव हाबनो मोना रायजालाबायगोन हाबला जों नोंथांमोन देखायलांबाय थानोसै ज' देखते रहेना थालिर बागानबो दंबावोसो दा सिङाव हाबलाबायनानै देखायगोन जों नोंसोरनो फुख्रि जावनानै दोननाय दं आरोना लोगोफोरनि बेनिफ्रायनो दै बोखोनानै होयो जानांगौ थालिरफ्राव आंनि आन्दाजाव जों दा थाबायगासिनो सानसे बेरायबाय जों आथिंजों दिनै दैलामबारियावनो मोजांथ' जायगाया फुख्रि होननाय जा गुवार लोगोफोर फुख्रि जावनानै दोननाय दं बेनिफ्रायनो दै बोखोनानै होयो नै थालिराव ओरैजाय बाव मेचिन नुदों दा नोंथांमोना बेनिफ्रायनो थालिराव दै बोखोना होयो आरोना नै बेसेबांबा गुवार ओमफ्राय ओरैथ' बुंखाबाय आं बैग्रि बिलाथि दं आरोना बैग्रि बिलाथि गायनाय जा गिदिर बेसेबां गुवार नै बैग्रि बिलाथि गोजा आरो बैहा फुख्रि दंबावोसो जानांगौ नै ओरै बैग्रि बिलाथि नै जा मोजां थांबाय जा गुवार थायसिगोन बावला थांजोबखाबाय नै बे थायनो बावला नैबाय नै सेंसननि सोमोन्दै एसे लिरनाय दंदां बाव नै नायदो लोगोफोर बेखौ मावनायनि सेंसननि जानांगौ बे ओरै थालिर बागान दं नै एकदमबारे फिथाइ थाइजोब्बाय दा जों सिङाव हानानै नोंसोरनो देखायलाबायगोन लोगोफोर नायलांबायल' था भिडिअखौ जोंबो दसे थाथ'नोसै दा नै फुख्रिया नायना लादो फाइनालि थालिर बागाननि सिङाव नुवाखै नै फिथाइफ्रा गासैयावबो फिथाइ गोजा फाग्लासो थालिर बागान गोजा आरोना बे नै जों गासिबो भिडिअ लाजोब्बाय लोगोफोर नै बे गासिबो थालिर बागान गोजा आरोना नै बेसेबां गुवार नै ओरैजाय जोंनि सोरगिदिं गासिबो फिथाइ थायजोबनाय नै फिथाइ थायजोबनाय गासिबो ओरैजाय जों दा थालिर बागान सिं बेरायबाय आरोना लोगोफोर फोसाबबाय थायो नै बेफोरखौ बिलाइ दानखाबाय थायो खामानि मोननो हागौलै खामलानो बेखौ फोसाबजोबो ना बेसेबां गुवार आरोना लोगोफोर खाथियाव फुख्रि दङ बे फुख्रिनिफ्राय दै बोखांनानै लाबोयो बेनि उनाव ओमफ्राय आरो बिसोरनिनो आरोना बै बैग्रि बागानाबो बिसोरनो कन्ट्राक्ट लानानै मावनाय गासिबो दैलामबारि गोजामोन आरोना बे लोगोफोर दा सोलायबाय नै खेथि खालामनाय लोगो बिराद थालिर गासिबो खुंसावजोबनाय आरोना दा थालिरा नै फांफ्रोमबो बिफाङावनो बिदां दंजोबो सब भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो बेनो बेखिनियानो